जाम जाजोब्बाय लोगोफोर नै गारिया एकदम दैबानानि लामायानो सब माबाजोबदों हेथेजोबदों आरो गारि माखा नांथाजोब्बाय बेफोर माखाया लोगोफोर नै नाय फावसायजोबफिनबाय मानसिफोरा गासिबो लामायावनो सब न' खाजोबना दं नालाय बेफोर माखाया गासिबो माने माबाजोबदों आरो नै जाम जाजोब्बाय गारिया नाबो रानाखै नाव जावगासिनो नावफोरा मालाय नै फिसा फिसा माजों बिसिना मोजां माथो बिराद जाथारदोलाय इखिजालाय लोमजोबदो थानो हायाखै जोंनिफ्राय बांसिन जादों दाबो किबिर फाथिनायानो माबायाखै किबिरावनो दंजोबो दाबो लामाया लोगोफोर सब दैबानाजों बुंजानानै लामायाव थाफैजोबनाय गोजा नै मा गामिथाय इयो सिनायलायलांला लामा खाथि खाथि थाजोबनाय गोजा दाबो रानाखै दैयानो जमा जाजोबना दङ बुंनांगोन आरो दैखौ लोगोफोर माबायदि जादों इखिजा गोथौ दाबो बोहैगानायानो खाराखै आसरित गिथावथावखा जागाफोरा बिराद गोथौ ना नैफोर माखाया बाब बुंनांगोन आरो मा जागा मोनथाय इयो जागाखौ मिथिला सोंनांगौमोन खस्थ' जादों आरोना नै दै माखाया लामायाव माइफोरानो मानो मोसौफोरा मा जादोंलै बिदिब्ला जाबाय खोमा ना किल'मिटार जाबाय नांगोन दे मानसिफोरा ओरै खस्थ' जादों ओरैबायदि खस्थ' जादों आरोना
माइ गोबां थानायफोरा खम रोगानांगोलै नालै बाय लाबनोनो हायाखै खोमा ना बाय गैया बेसरा बा मा जागोन दा ओइनो खान्थालखौनो जाना दं नुवाखै नामा लोंनायाव हो नुवाखै नामा या ना बायो मानो बोथाबबाय दं नों बेसखौ हागोन ना हाया खम जाजोबदो लोगोफोर दैबानानि खस्थ' लामायानो गैखाला आरोना मेन लामायानो गैखाला बरपेटा थांनाय लामा इयो बरपेटा थाङो भबानिपुरनिफ्राय ओरै फैदो जों बरपेटा फैनायखैजा नै लामाया नायनानै ला लोगोफोर बेसे दैबानायाव बेसे खस्थ' जायो बोरि सायाव थाग्राफोराथ' मा मिथिबावनो खायसे बिल्डिं सा बोरि साफोराव आरामनो थाग्राफोरा मा मिथिनो खस्थ' दैबानानि खस्थ'खौ मोसौआबो मोसौ खस्थ' मानसियाबो दाबो दैयानो रानाखै तिरपाल फैदो इनो तिरपाल गोबासो गोबा Rando. Dengar गिथाव जादों दैबानाया मा बुंनो खुगायाव रावानो गैला आंनाथ' एख' ओंखारला खालि दैबानाखौल' नायदो लोगोफोर नोंथांमोनानै मा बुंबावनो टाउनफोरनिया रानबाय माबा होनदों बिदिनो टाउननिया रानबाय नालाय आरो दा लकेलाव जालायबाय जोंनाव भिलेजाव एकदम भिलेजाव जाजोब्बाय नै बेसेबा खस्थ'खा नै मोसौफोराबो जानला मानला दंलाबायो ओरैनो नै जाम जाजोबदों गारियानो लोगोफोर नै जों नायनो सासेया दासो ओंखारबोनो हादों एकदमबारे बिराद जाम माबायदि जामा चलो गिरजना फैबाय आरो गेजेरथिया बाइकखायसो लांनो हाबाय दानि सिरियाव गाखोबाय लोगोफोर नै बरपेटा मेडिकेल कलेज फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव बा माराम जालायनाय लामायाबो माथो माबासो बोरो गैया सं बहाय जा अफिसालाय बिल्डिंआनो बिल्डिं आसोल बिल्डिंआनो बिल्डिं नोंसिया खोमा